Berat मानसि रलिं मिलाव माने हाथाया मोनायावसो जायोना ओरै फैदो बेजोंलाय मानो थांगोन जोङो मोनसे शपिं माने जेनेबा मोनसे दखानाव हाबनो नागिरदों आरोना नैबे जाहैबाय रलिं मिलनि बयनिख्रुइबो साबसिन दखान आरोना बेयाव बिराद मोजां मोनो इलाय मा नों मा होनो औ बेयावनो दं मेथाइ नागिरदों आरोना बिराद मोजां देहानि थाखाय ओमफ्राय बोराया बेखौ जानो नागिरदों ओमफ्राय मोनाखै गाया ना मा बोरैबासो मोनलै नामा गाया मिक्स जागासिनो बे मेथाइआवनोथ' थानो हागौमोन नामा नै ओरै फै नै ओइ सेरेलेक्सो इलेक्ट्रिजन बिराद मोजां आरोना बे दखाना ओइनाव सों बैथिं सोंनाय नायबानो मोनगोन माने बिलाइ मोखनाया बिफा मोखनाया बैयाव खम ना मा 200 ग्रामावनो 300 नुवाखै बेलाय नैबेलाय कर्नफ्लेक्स आलाय बैबोथ' गाइखेरजों जाग्राखामोन ना बैयो बिलाइ बैदिया दं बैलाय बे गोजौनिया आलमन्ड हानि कर्नफ्लेक्स नामा बेखौबो बुस्थुआ गाइखेरजों जाखायोमोन ओमफ्राय जों गाइखेर मोनैखायसो ओरैनो जायोथ' बेलाय सुजिसो नामा बे इलाय मोनबाय गया मुस्लि ओं बेनो खिन्थु बै साबसिन नामा कर्नफ्लेक्सआ फिफा ओइला हा ए नों खालारा एसे जुदा बेनो दामा बेसेबां बेयाव होननानै बे खमसिन बै 500 जानोबालाय मोजां मोनदोंबा देहाखौ नै ग्लुकन-डि नैगे लानोसै नैगेयाव नेट दं नि बिदिया थावथारालै नि स्पाइसि Mana mau buste? Chips. Langganan na gitu nih beri. Ada mulai. Jinju menunggu nanti ini. Dan ini lang na mbak vegetable nih kau. Ini selasi. Misti gula.
लाथ'नानै बिदिखौ जानो 오늘 심수가 나오네. 그래, 성분 보더라. 무엇이냐? 성분 보더 그게 무엇이야? 알림 라바이네, 바바네, 셀세. 바로 나라게. 엄라 시즌, 엄라.